ओंखायनो हारसिं आरोना आइनि जादा खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबोद ब्लग इडिसन नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय मा जेव जेव फक बानायनाय महर लान सोनाफोर दाम गै इनिफ्राय ब्लाउसखौ फुरा जोबजासे नायलांबानो जाबाय फ्राय इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो सोनाफोर इनिफ्राय नोंथांमोनाथ' मिन्थिखागौ आं बिजनियावनो दङ स' बबे न'निफ्राय बरायहरखो गोदोनि जों थाग्रा रुमनिफ्राय आरोना सोनाफोर दाथ' रावबो गैला थानो बिमायालाय हारसिं बबे रुमाव थाख'नो लेथेर फेथेर जानानै दङ ओमफ्राय माइसो गोलैसोनानै दं आरोना जोंनि उनाव फंबाय उन्दै थादोंमोन दा बेबो फरासुना आलदायाव दंलाबायहैयो नै स' गोसोखांनानै हाबदों आङो फुरा जाब्रा जाजोबनानै दङ दा टाइम मिलायोबा ओंखाम संखांनानै एसे बिमा बुरैनो फोसाबनानै होलांसै आरोना आङो खुलियानो मालाय आइया बेखौ आंबो मानि थाखाय हाबनाय जादों बे न'आवहाय थाइसे नालेंखर दङ मागोनि आगोलावनो लाबोनायमोन मोजां नंगौ नङाथाय होननानै बेखौ लांनोआवसो हाबनाय जादों आरोना सनाफोर नङाबा आंबो हाबनायानो जाला बेयाव फैबाथाय डाइरेक्ट आइनि रुमावसो आरो बे आइनि गेजेरनि रुमावसो जोङो लागायफैयो आरोखि सनाफोर दा दाननानै जानाय नायनांसिगोन बे हायोबा रुमखौबो एसे फोसाबनोसै आरो हनै माबा संग्राय सान्द्रियासो बाहा लाजोब्बाय स' नायलांबाय थादो जेरै ब्लाउसखौ सोनाफोर आं फुरा इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आरोना बेजों लोगोसेनो बुहुत शेयार खालामलाङो आं नोंथांमोनजों जेखौ शेयार खालामथाव आरो माखासे नोंथांमोननि एसे एनै कुइसनबो दङमोन आं कुइसनखौ बिदि जमा दोना डाइरेक्ट रिप्लाय होखायो बाट बेयावबो अबेबा एसे सा साज्रां रिप्लाय होनाय थायो खोमा ओमफ्राय नोंथांमोना एसे डाउटबो जादों आं ओंखायनो क्लियार खालामगोन आरोना दिनै स' नायलांबाय थादो बिदिब्ला ओमफ्राय रावबोथ' गैया आं दालि जानानै लादों आरोना बेनिफ्राय एसे हाबाफारि मावस्रांनोसै दै लायनो नागिरदों आङो ओमफ्राय फिसाजोआ बैहायनो दङ बिबै मैगं सायनायावहाय ओमफ्राय ओंखारलांनो हाया आरोना दा दैयावसो थांफागोन ओरैबायदि दिगदार ओमफ्राय भाजियाबो मालाय नै जाफेरि आंथ' जाफेराखै बेबायदि बुटजों मालाय एलांसिना हेलांसि होनो जायोलायनो आइनि बुद्धि मालायबा सोरनाव खोनानानै जाफेरबायनो गोथाव मोनदोंलायनो एवबाय आंबो बिदिनो बुटखौ एसे आगोल एवगोरदों आरोना ओमफ्रायसो नै एलासिखौ हरबाय जानायसै आरो दिनै माथोबाव दालिया मोनखाबाय जाबाय भाजि फुजि बास ओंखाम जानबाय दा जानो लागियाव हांसोनि दाउदै गुदुं गुदुंल' एवजानोसै आरोना सनाफोर दैमाया दाना हरबाय नालाय एबार होखावसै खाब' नालेंखरनि जुइसखौ मालाबानो लोंजोब्बायानो बियो हैद आंबो मानसिया खुरियासो Oh my god. टेन सोरनिमोन बियो हाथाय बायनायसो हर आदसा गामिनिनो बायनायमोन Yeah. मायदि गोदै र' आं जानायनो आया A lot. फैदो बिदि जायाथ' हाथाय गाज्रि जायो बानायनानै जाग्रोनोसै साफाय हाबाफारि मालाय जेव जानानै दं बैसागो खाथिनि सुमफ्रामा गैया सिरिनायसो दङ थाइथाम हनै गाज्रि जाबाय नोरसिङा जि थाजा जादों दालि ओंख्रि नालाय लेबु लायनो फारि लाबोजोब्बाय आरोखि फै लान्दानिखौ खाहैगोन फै जारलायानो जुत गैया हाइस औ ओमफ्राय सनाफोर कयेकदिन थाथ'नोसै जोङो स्कुल खुलिनाय सिगां थांनोसै आरोना रुमावबालाय माथो खालामबाय थानो नङा होमबा बेयावनो आइजोंनो एसे जाथ'नोसै दिनैबो जोङो बेदर जाया होननानै लायनो होआसै आरोना नङाबा बेदर लायनो नामाबो होनदोंमोन नांला माने बिराद जाबायना जोङो दाख्लै बिजनियावनो खम जादों बेनिफ्राय आरो बिफा फैनानै खम जाबावबाय साननै सानथामावनो आरोना ओंखायनो नांथ'ला दाउदै जागोन आरो मिरामिस बेनोसै दालि लेबुआनो फिसाफ्राबो जाखायो आंना बास बेनि थाखायनो जोङो लेबु खारबोथारबाय आरोना ओमफ्राय सोरबा आंनो कमेन्टआव सोंहरदों मानो हारसिं होननानैहाय आइखौ आरोना आरो नोंथांमोनथ' खिथाखाबायानो आङो बिनानावाबो दा क'क्राझारावसो
जेनेबा इहाबो फिसा खामानि आरो दंबावो बङाइयाव बिदिनो फोथसा फोथि दंथ'यो आरोना सोरबा फरायनाय सोरबा मावनाय दांनाय बिदिनो फोथसा फोथि दं आरो सोरनाबा ओंखायनो बुंनो थांबा आइया हारसिं ओमफ्राय जुदि माबा मोनसे ज' जाजोबबा माबा मोनसे समाव ज' जाजोबबा माने बेना बुंस'लायनो हाया आरोना थौफ्रानो बुंलाजोबगोन ओंखामफ्रा कुकारफ्राव थोलायलायिसो जायो आरोना सोरनाफोर आइया माने इदि हारसिं नङा फंबाय दङ आंना ओमफ्राय बियो माने फिसा खामानि मावो आरोना ओमफ्राय बिदिनो फुङाव थाङो ओमफ्राय बेलासियावसो फैयो नालाय बेनिफ्राय मा होनो सानाव फुरा हारसिं बायदियानो जाहैयो आरो आइया ना ओमफ्राय बेनिफ्राय मोनायाव फंबायखौ लोगो मोनो ओमफ्राय आरो सोरबा आंखौ मिन्थिनाय खोमा जोंहाखौ मिन्थिनाय बा खाथि खालानि गामिनि बा मा आं मिन्थिला नोमबाजैयालाय बहा थायो होनना बुंदों आरोना ओमफ्राय आंथ' नोंसोरनो बाजै बा आदानिखौनो मेनसन खालामनाय जाफेराखै आइखौ जास्ट हारसिं थायो नालाय आं हारसिङैनो भिडिअ लानाय जादों आरो ओमफ्राय औ जोंहा आदा आरो बाजै दङ आदायाबो माने डिफेन्सआवसो मावो आरोना ओमफ्राय बाजैया माने आदाजों दंहैथ'यो आरोखि ना दा ओमफ्राय नानि सासे दं आरोना आइया माने फिसौजो सासे दङ आरोखि आदामोनहा आरोखि ओमफ्राय दा बेखौ आदाया जेराव थायो दा बेयावनो माने एडमिसन होदों आरोना ओंखायनो ओमफ्राय न'आव फैयाबोदै बोसोरसेनि खाथियावनो जाहैबाय खोमा माने जेब्ला नानिखौ एडमिसन होबाय बेनिफ्रायनो माने गैथ'वा आरो फैयाखै गथ'नि स्कुलाथ' बिदि फटकरि मोनब्र'ला बाया नङा होमबा मा सना जाला बेनिफ्राय मा होनो दा बैसागोआवहाय फैगोन होनदों आरो दा बन्द' मोनो नालाय बिसिना लजया बन्द' मोनो नालाय बिसिना ओमफ्राय बैसागोआवहाय फैगोन होनदों आरो ओमफ्राय आङो माने आं फैबाबो लोगो मोनखाया नालाय गैथ'खाया नालाय मानसिफ्रा ओंखायनो आङो नोंथांमोननि सिगाङाव मेनसन खालामनाय जायाखै आरोना ओमफ्राय आइखौ हारसिं नालाय बे हारसिङानो देखायबाय थानाय जादों बाट दङ आरो आदा बाजै दङ आरो जोंहाबो बाजैया बिजनिनिनो ओमफ्राय आङो जुदि बैसागोआव बायसान्स फैफिननाय जायोबा बिथांमोनखौबो भिडिअ लाबोनो सेस्था खालामगोन आरोना आङो ओमफ्राय सोरबा सोंदोंमोन आं मैया रिप्लाइ होनाय जायाखै ओंखायनो बे भिडिअनि जोरियै माने होबाय आरो नोंथांमोनजों शेयार खालामबाय ओमफ्राय बर्थमान आइया हारसिं आरो बेनिफ्राय बाबायाबो गैला जोंना मा होनो बोसोरथामानो जानोसै बाबा गैया नानि गैथ'वामोन आरो बाबा गोमानायजों ओमफ्राय आं थिक थाक प्रेगनेन्ट जानाय खबरमोन आरो बाबाया जेबो मिन्थिलाङासै जे बिहा फिसौजो सासे मोनबावसिगोन होननानै माने आदा थानाय जायगायाव सुबिदा नालाय ओमफ्राय ओंखायनो दंहैथ'यो आरोना बिदिनो अबेबा जेराव थादों बेयाव एसे सुबिदा जायगायावसो बिदिनो मोनो आदाया ओमफ्राय ओंखायनो थाबाय थानाय जायो आरो ओमफ्राय ओरैनोबा न'आवबो थानाय जायो ओमफ्राय दा गैया आरो दंहैथ'यो आरो माथो होननो ना दा जुदि सुबिदा मोननायावनो थाफायाबा जोंफोरनियालाय आरो माथो डिफेन्सआव मावनायनि बिसिफोरासो मिन्थिसिगौ आरोना बे प्रब्लेमखौ सुबिदा दं नालाय रावहाबो जेबो अजद गैया आइयाबो जेबो होनाखै थां जायगा दं नालाय सुबिदा दं नालाय थांथों होननानै जेनेबा आइयाबो दा जेने थेने गाव मावनानै जानो हायो नालाय बुरैथारबा बुद्रुबा आलदा खोथामोन ओंखायनो हारसिं आरोना आइनि जादा आरो मा होनो जेरै जोंफ्राबो जोंफ्रा स्कुलनि थाखाय थालायबाय दा जोंनि बिखुनजोफ्राबो बहाथो जोंजों थाफाबाय थानो मोनखो नङा होमबा आरो आं नोंथांमोननो आवगोलनि ब्लग्सआवबो खिन्थादों आंहाथ' जेनेबा दंखायोमोन ओमफ्राय जेला स्कुलाव सोनोसै गावसो बिफायासो इंलिस मिडियामाव सोनो होननायखाय आंहा ओंखारनाय जादों आरोना ओमफ्राय जोंनियाथ' बिजनियाव जेनेबा स्कुलनि जेबो प्रब्लेम गैया ओइ सरबाव ओंखारबानो 10 थाखानिनो स्कुल मोनहैयोमोन जेनेबा बेयावबो सोदोंमोन आगोलावहाय बेनिफ्राय दा अब्लाबो आदाना जायगाया मोजां नालाय लाफानो आरैनो ओंखायनो ज' दंथ'यो आरो बिथांमोनहाय जाबाय सनाफोर थ' फिसाजोखौ थुखैहैनांगौसो बेनो आरोना आइनि अबस्थाया माने आइनि फेमिलिया बेनो ओमफ्राय आङो आरो मालाबा गुवारै खिथाबावगोन नोंथांमोननो आं माने जायखौ लोगो मोनो खाथियाव जाय थायो बिनि सोमोन्दैसो आं खिथाबाय थानो लुगैयो ओंखायनो दा बयबो फोथि नालाय ओंखायनो माने रुमफ्रा ओरैनो गोलैसोनानै थायो आरो बिसिना ना ओमफ्राय साफा खालामनाय गैया माने गैया एकदम आइयाबो माने हालाबाया नालाय ओंखायनो गोदोसोनानै थायो मानसि दंबाबो माने दा बर्थमान गैयि बायदि ओमफ्राय बैसागोआव फैबा लोगो मोनगोन दे बिथांमोना नुजाफैयोबा आङो देखायगोन ओमफ्राय ओंखायनो दा आदा आरो बाजैनि रुमखौबो माने खेवनायानो जाया आरोना हाबनाय जाला नालाय ओंखायनो खेवनाय जाया स' आं नोंथांमोनखौ सानिफ्रायनो एसे देखायनोसै नैबे जोंनि रुमावनो आदा आरो बाजैया थायो आरोना जोंना नांलायला दे माख्रा बेनो बेदा जानानै दङ बिथांमोन फैनो लागायावसो फोसाबनाय जायो ना मानाय जायो बिसोर दङसै आंबो उन्दै लानानै दाना हाबफा हुफाना फोसाबला बेयाव आरोना ओमफ्राय ओरैहाय आइ ओमफ्राय फंबायाबो ओंखाम जानानै थांबाय आरोना भिडिअ फैया बेबो बिगुमै सिस्टेमसो मालाबा लाबोगोन आं बैसागोआव एसे जमा जाबाथाय लाबोनो सेस्था खालामगोन आं जुदि आं फैफिननो हायोबा आरोना बाट आंनानो दा गेरेन्थि गैला सनाफोर
उफ आगोलनि बायदि नंला ओमफ्राय आं दा भिडिअखौबो दोनथ'नोसै सान्दुंआ बिराद मोजां दुंबाय आरोना ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ आं मोजांसिन लाबनो सेस्था खालामनोसै ओमफ्राय जायफोरा बेखिनि भिडिअखौ नायलांबाय आं बेखौनो गोसो गोरबोजों साबायखर बावबाय सनाफोर गाज्रि मोनना लामा फां फुं देखायबाय थाखो होननानै आरोना आं माने माखासे कमेन्ट मोननाय नोंसोरखौ डाउट जादों होननानै मिथिखागौ नालाय आङो ओंखायनो आं बेखौ क्लियार खालामना होदों आरो साफा सानै डाउट जादोंबाबो क्लियार जाबाय आरो जाय मिथिखादों बे मिथिखादोंसै आरो सनाफोर ना ओमफ्राय आं फिसाजोखौ थुखैनोसै स' थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय